लोगोफोर बरायफैनाय गासिखौबो एलक्रडक्ट इउटिउब चेनेल आरो फेसबुक पेजआव जों दिनै सावरायगोन सुंद' समनि गेजेराव जीआई टेगनि सोमोन्दै नोंथांमोना ससियेल मिडियानि माखासे निउसफ्राव नुदों जानांगौ बर'फोरनि माखासे मुवाफोरखौ भारत सरकारा जीआई टेग गनायथि होदों जीआई टेग माने मा बेनि ओंथिखौ आङो बे सुंद' भिडिअनि गेजेराव बुंफोरनो नाजागोन आरो जीआई टेग मोनोब्ला मा मुलाम्फा जानो हागौ जोंनि हारिनि बा जायखिजाया मानसिफोरनि बेनि सोमोन्दै आं बे सुंद' भिडिअनि गेजेराव जेसे हायो गोरलै रावजों बुजायनो नाजागोन जीआई टेग बिनि आबुं ओंथियानो जाहैबाय जी माने जाबाय जिअग्राफिकेल आई माने जाबाय इन्डिकेशंस बर' बिखौ राव सोलायबा बिनि ओंथिया जागोन भुमखौराङारि सिन बेखौ राव सोलायबा नोंथाङा बेनि ओंथिखौ बुजिनाय नङा ओंखायनो आङो बेनि ओंथिखौ एसे बोफ्लावनानै बुंनो नागिरदों जिअग्राफिकेल इन्डिकेशन भुमखौराङारि सिन माने मोनसे पार्टिकुलार ओनसोलाव सोरजिजानाय एबा मोनसे थि ओनसोलनि मोनसे प्रडाक्ट जाय प्रडाक्टआवनिखि मोनसे स्पेशल आखुथाय नुनो मोननाय जायो जाय प्रडाक्टआवनिखि मोनसे इउनिक आनकमन आखुथाय नुनो मोननाय जायो जुदि बियो जानाय मुवाब्ला माने आनकमन टेस्ट मोननाय जायो जुदि बियो जोमग्रा जि जोमब्ला बेयाव मोनसे आनकमन इउनिक आरो स्पेशल नुथाय बा केरेक्टारिस्टिक्स मोननाय जायो आरो बे जुदि दामग्रा जिनिस दामजुब्ला बेयो मोनसे स्पेशल इउनिक आनकमन मोनसे केरेक्टारिस्टिक्स मोननाय जायो आरो बेबायदि मुवाफोरखौ जुदि एप्लाइ खालामोब्ला भारत सरकारनियाव बे मोनसे स्पेशल प्रडाक्ट बेखौ संरैखाथि खालामनांगौ होननानै सरकारनियाव जुदि एप्लाइ खालामोबा सरकारा बेखौ गनायथि होयो बेबायदि मोनसे एजेन्सि आरो बे एजेन्सिनि मुङानो जाहैबाय जिअग्राफिकेल इन्डिकेशन रेजिस्ट्रि डिपार्टमेन्ट अफ कमार्स एन्ड इन्डास्ट्रिनि माने सिङाव थानाय मोनसे एजेन्सि जिअग्राफिकेल इन्डिकेशन रेजिस्ट्रिया बेखौ गनायथि होयो आरो बेबायदिनो जोंनि बर'फोरनिबो माखासे गाननाय जोमनाय दामजु आरो जानाय लोंनायखौ बावैसो सिगाङाव भारत सरकारा बे एजेन्सिनि गेजेरजों गनायथि होबाय दाना बेखौ गनायथि होयोब्ला मा जायो बेखौ गनायथि होयोब्ला जोंनि हारिनि गोबां लाब जायो एबा मुलाम्फा जायो दानिया बेखौ गनायथि होनायनि थाखाय जोङो बयबो बर' हारिफ्रा गोग्गानाय मोनदों रंजानाय मोनदों आरो बिराद बियो जोंनि हारिमुखौ गोजोरथि खालामगोन दाना बेखौ गनायथि होयोब्ला मा मुलाम्फा जायो आं बुंनो नागिरदों बेखौ गनायथि होनाय माने बै मुवाफोरखौ बे मुवाफोरा मा दं नोंथांमोना मिथिगौ जानांगौ आं मुवाफोरखौ एसे बुंनानै लानि जोमग्रा दखना गामसा ओमफ्राय खाम सिफुं जथा सेरजा जानायनि बेलायाव गंगार दुन्दिया खारदै बेबायदि माखासे मुवाफोरखौ जीआई टेग गनायथि होदों दाना बे मुवाफोरनि सायाव बा बे मुवाफोरखौ जीआई टेग गनायथि होबाय माने बे जिनिसफोरखौ सरकारा गावनि आवथायाव लांबाय बे जिनिसफ्रा सरकारनि जाबाय दाना माखासेया गिदिर जाना आयो सरकारासो लांबाय होनबा दानालाय मा जाबावनांगौ ओरै साननो हानो सरकारा लांबाय माने बर'फोरनिफ्राय सिख'नानै लाङाखै सरकारा गावनि आवथायाव लाबाय माने बे जे मोनफा मोनफा स्पेशल प्रडाक्ट बेखौ सरकारा गनायथि होबाय आरो दाना गनायथि होबाय माने दाना सरकारा माने बेखौबो दायित्व लानोसै जे बे जिनिसफोरखौ संरैखाथि होसिगोन संरैखाथि होनो थाखाय सरकारा दायित्व लाबाय माने सरकारा बे मुवाफोरनि सायाव लिगेल प्रटेक्शन होसिगोन दाना बे जिनिसफोरखौ रावबो जोंनि बर' हारिनिफ्राय सिख'नानै लांनो हानाय नंलिया रावबो बे मुवाफोरखौ असनमान खालामनो हानाय नंलिया बे मुवाफोरनि सायाव रावबो गाद्दारि खालामनो हानाय नंलिया आरो जुदि सोरबा बेखौ भाइरेल खालामोबा असनमान खालामोबा गाद्दारि खालामोबा सोरबा नकल खालामनानै जुदि बेखौ माने क्रिएट खालामोबा प्रडिउस खालामोबा बेखौ सरकारा दायनिगिरि साजायगोन माने सरकारा लिगेल प्रटेक्शन होसिगोन आयेनगत भावे बेखौ संरैखाथि होसिगोन बे ओंखायनो बिराद जोंनि थाखाय बियो गोजोनथाव खौरां जोंनि हारिमुखौ आरोबाव आगानसे गोग्गोम खालामबावबाय गोजोरथि खालामबावबाय सास्टेनेबल खालामबावबाय आरोखि सरकाराबो दाना पेट्रनाइज खालामसिगोन आरो बे मुवाफोरखौ बिराद गोग्गानायनि बाथ्रा दानि एक्जिस्टिं सरकारा बेबायदि मोनसे गिदिर खामानि मावनायखौ आं गोसो गोरबोनिफ्राय पार्सनेलि आङो बिराद साबायखर होयो आरो जोंनि बर' रायजोफ्राबो बयबो साबायखर होनो रोंनांगोन सापर्ट होनो रोंनांगोन बेबायदि हारिमुखौ लाखिनायनि गिदिर मोनसे स्टेप आग बारायहोनायनि थाखाय दावगा होनायनि थाखाय दाना बे जीआई टेग गनायथि मोननायनि उनाव आरोबाव मा मुलाम्फा जाबावनो हागौ हारिनि
बेखौ बुंनो नागिरदों सुंद' समनि गेजेराव दाना GI टेग मोनबाय माने बेबो गनायथि मोनफाखाबाय उननो माने बे मोनफा मोनफा स्पेशल प्रडाक्ट जाबाय बे ब्रेन्डेड प्रडाक्ट जाबाय बे मोनसे इउनिक प्रडाक्ट जाबाय बे मोनसे आनकमन प्रडाक्ट जाबाय बेखौ मोनसे पार्टिकुलार एबा मोनसे थि ओनसोलावसो मोननाय जायो गुबुन जेरावबो मोननाय जाया माने बियो एकदम स्पेशल प्रडाक्ट ब्रेन्डेड प्रडाक्ट आनकमन प्रडाक्ट इउनिक प्रडाक्ट महरै गनायथि मोनबाय ओमफ्राय दानिया बेखौ संरैखाथि होनांगौ सरकारनिबो जाबाय दाना बेजों लोगोसे मा जाबावो आरो बेजों लोगोसे बियो सारा माने हादोरनां बियो मुंदांखा जाबाय बयजोंबो मिथिजानाय जाबाय लोगोसेयैनो बेफोर जिहेतु ब्रेन्डेड स्पेशल आनकमन आरो इउनिक प्रडाक्ट जाबाय नालाय बैफोरखौ लानानै बेफार फालांगि खालामनो थाखायबो बर' मानसिफोरा सुबिदा मोनबाय ब्रेन्डेड प्रडाक्ट जाबाय नालाय बैफोरनि प्राइसफोरा हायार जासिगोन दानियाबा बेखौ लाना फालांगि खालामनो हासिगोन भारत सरकारनिनो भारत देशनिनो मोनसे स्पेशल प्रडाक्ट जाहैबाय बियो दाना बेखौ लानानै नों एक्सपर्टबो खालामनो हासिगोन गुबुन हादराव आमेरिका चाइना इउरप हादोरफ्राव बायदिफ्राव नोङो बेखौ लानानै नोङो एक्सपर्ट खालामनोबो हासिगोन माने गिदिर नोङो बेफार खालामनो हासिगोन दानियाबा मानो होनबा बेयो मोनसे भारत बर्षनिनो स्पेशल प्रडाक्ट आरो बेयो बर'फोरनि प्रडाक्ट बर'फोरा बेखौ प्रडिउस खालामो बे बर'फोरनि प्रडाक्टआनो भारतनि मोनफा मोनफा प्रडाक्ट जाहैबाय भारतआ गावसोरनि आवथायाव लाबाय सरकारनि आवथायाव लाबाय सरकारनि माखासे वेबसाइटफोराव मोनसिगोन सरकारनि अफिसियेल डकुमेन्टफोराव मोनसिगोन भारतबर्षआव मा खास बुस्थु आनकमन इउनिक स्पेशल ब्रेन्डेड जानाय माल दङ होननानै जुदि सरकारि वेबसाइट सरकारि डकुमेन्टसफोराव नायगिरोबा जोंनि बे गंगार दुन्दिया खारदैखौबो मोनगोन भारतबर्षआव मा जोमनाय स्पेशल जिनिस दङ ब्रेन्डेड स्पेशल मा जिनिसफोर दङ भारतबर्षआव होननानै नेटआव नायगिरोबा सरकारि डकुमेन्टसफोराव नायगिरोबा गोजोनग्रा दखना गामसाखौबो मोनसिगोन भारतबर्षआव मा स्पेशल दामग्रा जिनिस दङ इउनिक दामग्रा मा जिनिस दङ दामजुफोर मा जिनिस दङ होननानै सरकारि डकुमेन्टसफोराव नायगिरोबा सरकारि वेबसाइट पर्टेलफोराव नायगिरोबा दाना खाम सिफुं जथा सेरजाखौबो मोनसिगोन मानो होनबा बेफोरो सरकारनि मोनफा मोनफा स्पेशल ब्रेन्डेड आनकमन इउनिक प्रडाक्ट जाहैबाय बेफोरनि प्राइसफोरा हाई जासिगोन बेफोरखौ लानानै बेफार फालांगि खालामनो हासिगोन एक्सपर्ट खालामनो हासिगोन माने एज ए हल बुंनो थांबा बर' हारिनि हारिमुवा one step ahead दावगाबाय आरोखि आगानसे दावगाबावबाय माने गोजोरथि सास्टेनेबल जाबाय आरोखि मालाबाबो रावबो बेखौ गाद्दारि खालामनो हानाय नंला बेयो मालाबाबो जोबनानै थांनाय नंला जेब्लासिम भारतबर्ष दङ अब्लासिम बियो बर'फोरनि खाम सिफुं जथा सेरजा अब्लासिम बियो जोमग्रा गामसा दखना बियो बर'फोरनि होननानै सिनायथि मोनसिगोन भारतआ बेखौ संरैखाथि होलांबाय थासिगोन जेब्लासिम भारतबर्ष दं अब्लासिम बे जिनिसफोरा दङ जेब्लासिम बर'फोरा दङ अब्लासिम बे जिनिसफोरा थागोन रावबो सिख'नो हानाय नंलिया रावबो नकलि खालामनो हानाय नंलिया रावबो गाद्दारि खालामनो हानाय नंलिया आरो खालामोबा बियो आयेनगत भाबै दायनिगिरि जागोन सरकारा बेनि सायाव एक्सन लागोन बियो गोजोर जानानै थाबाय बर'फोरनि थाखाय रंजाथावना जाहैबाय मिनि खुसि थाबाय था सापर्ट होबाय था बेबायदि खामानिफोरखौ जाय मानसिया मावो जायानो मावा मानो बुजिबाय जानांगौ सोरबा बुजि मोनाखैब्ला जुदि बुजि मोनबायब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आंनि थाखाय नङा सोरबा बुजि मोनै मानसिफ्रा रोंथों अके बाय बाय सी यू नेक्स्ट